दंजोबो बाल्थिं थानांगौ जायगायाव साराय दङ साराय थानांगौ जायगायाव तावा दङ तावा थानांगौ जायगायाव बन दङ उल्थां फाल्थां न'आ मा एसेबां लेथ्रा जानानै दंजोबो फा सोरांस्रिया मा जादों बेफोर खामानिखौ मावनो दासो हिनजाव गोदान जाफिननो नागिरदों ना माथो न'सिंनिफ्राय ओंखारनो रोङाखै आरो फेथेनालाय मा खि जानोथो फैफिनदों बेफोरखौ मावनो नङाब्ला बहा थांखो बे सैतानालाय बेफोर खामानिखौ नुवाखै बेयो मावनो फेथें ओइ फेथें बबेयाव थैनानै दंहैयो ओइ फेथें मा बाजै मानो गाबज्रिदों मा मावनानै दंबाय थायो नोङो नुवाखै न'फोरा बेसेबां खामानि गोग्लैसोनानै दङ बेफोरखौ मावनो नङाब्लालाय मानोथो फैफिनबावखो नोङो मा खामानि बाजै आंथ' खामानिखौनो मावगासिनो ना बाहेराव हाग्रा जाना दंजोबोमोन माथो बेफोरखौ साफा खालामदों आं बे न'सिंनि खामानिफोरखौ सोर मावनांगौ नुवाखै नोङो हनै बुस्थुफ्रा बेसेबां लेथ्रा फेथ्रा जानानै दङ बेफोरखौ मावनो गियान गैया नोंलाय नोंबोथ' मावनो हायोना नोंसोर बिहामजो थानानै ओंखाम संग्राफ्रा बेबायदि लेथ्रा जानो समायाथ' नोंसोरसो मावनांगौ बेफोरखौ नोंसोरनिसो खामानि बिहामजो मानसिफोरनिसो खामानि बेफोरो नोंसोर मावबासो साफा जागोन बेफोराखि आथिं आखाइ दङ बिसोर गाव गाव हारसिं थाबायनानै जायगायाव थाहैनो मानसिया मावाब्ला नों दानिया गावसो मालिक जानो नागिरबायना फेथें नों दानो खोन्थानानै थिगसे बुहोगोन आं नोंखौ बाजै बेफोर खामानिखौथ' नोंसोरबो मावनो हायोना थुरसि लथा सुनाय न' साफा खालामनाय सिबनाय बेफोरथ' नोंसोरनिसो खामानि ना बाजै आं सासेल'थ' सोर सासेनि थिननायखौ आं मावजेननो आयं हिनजावाबो थोनो बिथिं गाइखेरलाय आयं हौवायाबो थिनो ओइफोरखौ साफा खालाम सोरांस्रि बाजैयाबो बुङो इसाखौ स्कुलाव दोनहै लाय इसाजों गेले होननानै बुङो आरो आदा मोनाबो थिनो बायदि बायदि लायलु लायला आरो नोंबो न' सिंनि खामानिखौ थोनबावो अबे मोनसेखौ मावजेननो लां बाजै एसे बुजिदोब्रा मानसिसोलै बाजै आंहाबो मेंनाय दं आथिं आखाइ थोंनै आथिं थोंनैल'सो आंहा उन सिगां आथिं आखाइ थानायबालाय बिथिंबो मावलाय बिथिं मावलाय मावनानै 1 घन्टायावनो फोजोबजोबगौमोन आं बाजै जाबाय एसेबां दुखुथिया खिन्थिफानो नाङा आंनो ओइ फेथें माखौथो एसेबां दावराव जाबाय थादों थैनो रोङैया नुजाफैलायबाय नायनो गोसो गैयामोन आं बेखौ मा फेथें नोंनि खामानियाव गावबागाव सिरि सिरि मावनो हाया नामा बेयावलाय मानोथो नांलायफैबाय थादों थां जि खामानि मावनानै दङ बेखौनो मावहैथां थां सोरांस्रि नों आंजों मानो एसेबां एगेन्स्ट जानो गोसो दङ आं फेथेंखौ मोनसे खामानि थिनदों नोंहालाय मानोथो गेजेर खन्दआव फैनानै मा नांजाफैनायनि मानो थुनहरदों थांनो मोना फेथें आं जि खामानि थिनदों बेखौनो माव ओइ फेथें माथो खामानि थिनदों माबालै बाजै हनै बासन बाथिफोरा लेथ्रे फेथ्रे दं नालाय बेफोरखौनो सुनो थिनदों आंखौहाय दे बेफोर खामानिया नोंनि नङा थां नोंनि खामानियाव नों मावहैदो बेलेग मानसि दंना बेफोरखौ मावग्रा सोर दङ नोंनि नोमफाया मावना होफैगोन नामा बेखौ आं नोंजों रायलायनो गोसो गैयामोन नाथाय नों आंनि बिफानि खोथाखौ लानानै बुंखांनायखायनो आं दिनै बुंदों आंनि बिफा थानायमोनब्ला आं लिंहरनानै मावहोसिगौमोन नोमफा गैया नोंथ' दङ ना मानोथो मावाखै मावदो हनै सोरखौथो हिंसाबाय थादों हिंसानाय बे हिंसानाय होननाय सोदोबखौ आं खोनाबायसो थायो नाथाय माबायदि हिंसायो आं रोङाखै दाबो आं हिंसानो सोलोंनोसो नागिरदों नै दिनैनिफ्राय बे हिंसानाय होननाय बेमारा माबायदि नोंनिफ्राय सोलोंनोसो नागिरदों फोरोंगोन हिंसानाय बेमारा माबायदि जोबोद लुबैदों सोलोंनो फेथें थां मावहैथां नोंनि खामानिया मानोथो फैनायमोन आरो मानोथो थांफिनखो बेफोरखौ मावनो नङाबा सोर मावगोन मावहनै जलि खामानिफोरा आं मावगौमोन नों थोनलायनो नाङा नोंसो बोरैबा खनसे सानसेयाव ओंखाम संग्रायाव हाबफैफ्लांबा बुखिनाय बेमार जाखाङो आंथ' बेबायदि नङा बेफोर गासै खामानिखौ नों मावनो थाखायनोथ' आंखौ सिं बुस'नानै दोनदों दा नोङो दायो आंनि रेस्ट लानायनि टाइमसो नों आंखौ सिङाव बुना होनाया जोबोद मोजां जादों नङाबा आं सानसेबो थानो मोनामोन ना आराम सिङाव बुना होनायनि थाखाय आं रेस्ट लानो मोजां मोनदों सम मोनदों मावदो खामानिया नोंनो संनो खुरनो गदों थुरसि लथा सुनो मोनदों नों मावथारामोन ना नों बेफोरखौ मावनोनो आंखौ बिदि खालामना दोनखादों दा मावदो ओरैनोबाबो नोंलाय आंखौ नायनो हाखाया आंनि मावनाय दांनाय संनाय खुरनायखौलाय नोंलाय बोरैथो जागोन
मानसिखौनो नायनो हायाब्ला आंनि आखाइनि मावनाय दांनायखौबोथ' जाखानाय नङा नोङो? औ, नों थिगखौनो बुजिदों। आं नोंखौ नायनोबो हाया, नोंखौ सैयाबो, आरो नोंनि संनाय खुरनाय जानोबो लुबैया। जामारनाय नङा ना? ओहो, आं बुंदों थैनोसैब्लाबो आं नोंनि आखाइनि थोबसेबो दै लोङा, नोंनि बोथिसे ओंखाम संनायबो जाया आङो। नांगौबा रानथाब फाथाब थैलांगोन, अब्लाबो नोंनि आखाइनि संनाय खुरनाय आं माब्लाबाबो जाया। जा, नोंनो दिनैनिफ्राय आंनि ओंखाम ओंख्रि संनाय जा। हायै, सासे मानसिनि ओंखाम संनाय खुरनाय रैखा मोननायानो मोननाय दे। जोबोद मोजां। दे, हामथारबाय। आयै, माथो देहाखौ बोरैबा बोरैबा मोनदों। आयै, आं खामानि मावनो हागोन ना हाला? मानोथो गुजुखांलाबायबाय थाखो आंलाय? र', मुलि लोंना लाहैग्रोनि आं। आइदै, मा जाथारखो अकस्मातलाय? गुन्थुंफोराबो थेथे थारा जाजोब्बाय माथो। आयै, कर'नासो नांबाय नामा? ओरैनोबा कर'नाया बारा जागासिनोखानो। बे फेथेंआनो लानानै फैबायदां कर'नाखौ। आयै, बेसो बबे जायगायाव एसेबां गोबाव खारनानै दंहैयोमोन? बबे जायगानिफ्राय मा कर'ना लाना फैखो बेलाय? मा बेमार लाना फैखो? दाना जोंहासो हनै जोमै, माखौ एसेबां गुजुख्रबाय थाखो नोंलाय? आइदै, अलंबार, आं देहाखौ थिग मोनाखै। हरखाब माबा मोनसे जानाय बायदि मोनबाय आङो। दा फै आंनि सेराव। अलंबार, आं बुंदों ना सेराव दा फै। आं कर'ना नांनाय बायदि मोनदों। थोद जाम्बि, फाग्लि मा खोथा बुंनाय जादों? मानिथो कर'ना नांनांगौ जाखो? सोर बाहेरायाव थांनायनि? अलंबार, बुंदों ना सेराव दा फै। आं एकदम बोरैबा मोनदों। कर'ना नांदों आंनियाव, कर'ना। थौ रुम सिङाव थौ, मुलि जाहैनि थौ। नों मानो सेराव फैखो? जोमै, नंमारगौ नामा? नोंनि सेराव फैनाय लोगो लोगो आंबो गन्थंखौ सें सें मोनदों। फैलाय, आं बुंदोंमोन ना नोंखौ सेराव दा फै। आंहा कर'ना हमदों। माबायदि कर'ना जालाबायखो जोंनियावलाय? पेटेंआनो लानानै फैखाबाय बियो। बबे खनायाव खानानै दंहैयोमोन, बबे देशआव? बांगालदेशआव ना नेपाल देशआव ना बिहारि देशआव दंहैयोमोन। बेनो लाना फैबाय। मा जाबावगोन दानिया? आयै, मा जाखो आंखौ हरखाबनो? बिखा सालायनाय गुजुबाय आङो। आयु, मा जादों? गन्थं सिं सिं हमबाय दे। आयु, आयै, मानिथो दिन गैया बोथोर गैया हरखाब सानथिं बाथिं खर' साब्रबनाय जाखो आंखौ? आदै, मानसि खर' सादों। आबै, नोंबो गुजुदों माथो? उथिदो आबै, उथिदो। बाख्रियाव जिरायबाय थानो नाङासै, गुजुसोदों मानसियाबो, थान्दा हाबगोन। उथि आबै, उथि। आबै, आबै, लोमजानाय मोनदों आं। आबै, आं लोमजादों। आबै, खर' सादोंना माथो? आंहाबो खर' सासोदों आबै, गोदोना मानदों, गुजुनो जादों। आया, खर'बो गिदिंदों आबै। आबै, आं खर' गिदिंदों। आबै, लोमजादों। आबै, आबै, आयै फिसौ, खर' गिदिंनानै गोलैमारबायनो आबै सना। बिहामजो, बिहामजो, सोरांस्रि, नै आबै फिसा खर' गिदिंना गोलैबाय, नै फैलाय, फैलाय। आयै, आबै सना, आयै, खर' गिदिंना गोलैबाय आंनि आबै सनाया। आयै फिसा। आबै, मा जाब्रबखो? आबै सना।
आयं जोबोद स्पिडआव सालायखादों आं मा जाब्रबखो बे इसाया आयं नोंलाय गारि सालायनो रोङामोन माथो माबोरै गारि सालायनो गोरों जाखो नोंलाय आयं आं नोंसानिफ्राय खारनायनि उनाव गोदाव सोराव जाबाय थानायाव सासे माहाजोन मालिकआ आंखौ मोननानै लाना थांदोंमोन गारि सालायनो गावनि ड्राइभार जानो फोरोंदोंमोन आयं हामथारबायसै आयं मोजाङानो जाबाय सोलोंनाया दिनै खामानियाव होबाय गोख्रै सालायदो आयं गोख्रै सालायदो मोजांल' सालायसे आंनि आबै फिसाया मा जाखो आबै नों जोंखौ नागारनानैसो थांसिगोन ना माथो आबै आयं बिदि बुंनाङा इसाया जोंखौ नागारनानै थाङा आयं गसाइनियाव फोथायनाय लाखि आयं हनै मोनफैखाबाय दे आयं दे गारिखौ लाखिदो आं इसाखौ डक्टरनिसिम लाना थांनोसै आयं थाबनो थांनानै न'आव खबर हैदो थां इसानि खबरखौ न'आव हैथां आयं थाबनो थां दे जागोन आयं आं दानो न'आव थांनानै गासैनोबो खबर होना फैनोसै आयै फिसौआ बारासो हां सथि जाबाय लाखिदो गारिया लाखिदो लांनोसै डक्टरनिसिम थां गोख्रै खबर होना फैदो न'आव थां बाजैलै बाजै उन्दै बाजै गिदिर आदा देरहा आदा लम्बार बाहेराव ओंखारबो गोख्रै इसाया माबा जाबायलै बाजैमोन इसाया माबा जाबाय बाजैमोनलाय ओंखारबो मा पेटें मा खबर बाजै बहा थांदोंमोन सोर बुनानै हरखो मानो गाबदों बाजै इसाया थैबाय बाजै गोख्रै नोंखौ लिंहरदों आयंमोना मा आंनि फिसाया थैबाय बाजै नोंबो थैबाय मा गाब्रु थुब्रु जाजोबखो नोंलाय आयं हनै बाजैया थैबाय माब्रै जाखो खोथाया हां लादोंथ' पेटें गोख्रै डक्टरखौ लिंना लाना फै जल्दि